बेनि थाखायनो आङो जोबजासे बेनि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय गुरैयै खावलायहर थाबाय। बेखिनियावनो मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आवगायनाय जायो। जोंहा बे बिहारबारि मोसाखावरि हान्जानिनो जे लासित बसुमतारिनिफ्राय बिथाङा थांनाय जे मेट्रिक फाइनालाव बिथाङा फार्स्ट डिभिजन बिथाङा पास जादों। दा बिथाङा हारिमु सिबिनानैब्लाबो जोंनि जे मोसानाय दामनाय देनाय जे बर'नि हारिमुखौ सिबिनानैब्लाबो जे कालसाराव ओंखारनानैब्लाबो बिथाङा फरायनायाव बिथाङा उन जानानै थायाखै। जोंनि समाजाव सानो हारिमुआव एबा मेथाइ खनग्रा जायोब्ला मोसाग्रा जायोब्ला लेखा रोङा एबा लेखा फरायाव जे गोसो जाया बा लेखा फरायाव उन जानानै थालाङो। जोंनि समाजाव बिदि थाङो सानो, जोंनि हारिया बिदि सानो। दा बिथाङा जोंनि हारिमुखौ सिबिनानैब्लाबो जे बिथाङा थांनाय मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जानायखाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायनो थाखाय आखायाव लानाय जायो। आङो बिथांखौ खावलायहरबाय। बिथांखौ आङो खावलायहरबाय होननानै जोंनि गाहाय आलासि बिथांनिफ्राय गांसे आर'नाइजों जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथाङानो लासित बसुमतारि मानगोनां गाहाय आलासिनिसिमबो जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय साबायखर थाबाय। आरो लासित बसुमतारि फंबायनिसिमबो साबायखर थाबाय। जाहाथे बिथाङा इयुनाव फरायनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ लाखिलांनायाव हारिमुखौ सिबिलांनायाव बिथाङा जाहाथे उन जानानै थालाङा, बेनि थाखाय आङो साबायखर थाबाय। दानिया आङो मोसानाय हाबाफारिखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय।
बर'